लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सल' फरायथिना होनो लानाय जादों। दा बे सल'आ नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुखाबाय जानो हागौ मा नाम। अदेबानि नोंथांमोना नुदों ओंखाम जाफुनायावनो बुदों, लोगो लोगो लांनांबाय हस्पिटालाव होनदों। दा बेखौ आंनो सुजुदोंमोन, नोंथांमोना नुगासिनो दंखायो। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ जायफोरा सल' खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोनखौ खोनासंलांगोन होननानै मिजिंथिबाय। आरो बे सल'नि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनो लानाय जादों जे बे सल'आ आंनि इमाजिनारि लिरनाय, नोंथांमोनहा नाथाय जोंनि बास्तब एबा मोगथां मुलुगनि सोरजोंबा मिलायदोंबो जानो हागौ, मिलायखागोन। मानो होनबा ससियेलनिफ्रायनो आङो बेखौ लानाय जादों हिसाबै नोंथांमोना बेखौ गोरोबनायबो नुनो हागौ आरोखि। नाथाय सोरनिबा सायाव बेस खालामनानै बेखौ लिरनाय जायाखै। दा नोंथांमोननि थाखाय मा मा जानो हागौ सल'आ नायनानै नाबानो जाबाय। दा फारियै नोंथांमोननि सिगाङाव आं फरायलांनो आवगायनाय जाबाय। आयौ आयौ आयै फिसा, दाना मा जाबावनांगौ, फाग्ला असभ्य मेलेम गैयै, नै बेबायदि रायदों आरो। बेबायदि रायबाय थानाय समाव, गाबख्रावबाय थानाय समावनो आं आयं सनिलानि राव खोनाबाय आरोखि। गाबख्रावनायनि राव खोनाबाय आं, सानबाय आं थारैनो माबा मोनसे जाखाथारदों। थिग बे समावनो सौहैबाय आं बिसोरनियाव। नंगौ, बिमाया फिसाज्ला उन्दैखौ हायाव जिरायना बिलिरगासिनो दं। सोरगिदिं लेथेर फेथेर ओंखाम थोरसि गोग्लैनानै दं। खाथियाव फिसाज्ला गिदिर सोमदोना आखाइयाव गिलास लानानै दं गल' नायनानै, आरो फारसेथिं दं बिनिनो बिसि दंसिया आखाइयाव जग लाना। आं नुग्रोमोना आयंजों थांना फिसाज्ला उन्दै राजुखौ बामखांहैबाय। नंगौ, राजुआ हुस गैया। थिग बे समावनो आं बिदिजों जानाय नंला साननानै फंबाय कैलासखौ कार लाबोनो थिनहरनायसै आरो राजुखौ थाबैनो काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी हस्पिटालाव लाना फैनायसै। बे समाव बयबो सिरि। राजुखौ डक्टरा नायनो हमबाय। बे समावनो आं आयं सनिलानाव सोंबाय जाथाया थारैनो मा जामारदोंमोन। आयंआ लासै लासै गासैबो बाथ्राखौ खिन्थालांबाय। नंगौ, थारैनो राजुआ सासे गोथौ गोसोनि गथ', मानोथो जाया जानो बिए पास जालायनानैलाय। नाथाय बिनि बिदा सोमदोना हिनजाव लानानैबो जेबो सिं साखोरानो गैया, खालि बिफा बोराइनि खामायनायखौनो खोन्दो खोन्दो जानायल'। नाथाय बिफा पियन खामानि मावो बिफाया, बिफा पियननि खामायनाया बेबायदि न'खराव जेबो फोलोमनो थोआ। बेखायनो दिनै ओंखाम जानायावबो ओंख्रिनि दावराव जादोंमोन बिसोरहा। राजुआ बुंदोंमोन, दालि, अमा, आलु, भेन्दि भाजा थाखाबाय आरो मानो ना भाजा जाबावनांगौ, दा मोनायाव जानो दोननो हायोमोन ना। बाथ्राखौ खोनानानै सोमदोना बुंदों, बिदाया बुंहरबाय आरो, नों जाहोदों नामा? आफायासो जाहोदों दा, जायाबा माथो जाखानांगौ। बाथ्राखौ खोनानानै राजुआ रागा जोंबाय आरो बुंलांबावबाय, औ जा, दानसेयाव बेसेबां मोनो जानाय लोंनाय देलायनायावनो गारजोब। बिफाया बोरायबाय, बेरामबो जाबाय, फारसेथिं सेभिंस बेलेन्स थाइसेबो गैया, बेखौथ' सानाखै, बिफानि सायाव जानायल'। नाथाय दाबादियाव बिफाया माबा जायोब्ला टेब्लेट गरसेखौनो जाहोनो हानाय नङा, ओरैनो नायगारना दोनगोन, नङाब्ला रायबावगोनसो। खमसेखौथ' दोनथुमनो सोलोंदो आयदै। बुंफुबाय थानायावनो लाजिनांनानै बिदाया गिलासजों खर'आव थ' होफैदों। कासनि गिलास गिलिरानो जाखायो, बेखायनो राजुआ खेबसेयावनो बेहुस जादों। बेहुस जानायलाय बिबाजैया जगनि दैखौ खर'आव लुफैदोंमोन। बेफोर बाथ्राफोरखौ आयंआ आंनो फारि फारि खिन्थाबाय। नंगौ, थारैनो राजुआ थार बाथ्राखौनो बुंदोंमोन। सेभिंस गैयाब्ला खैफोदाव बासायनो हाया। नाथाय बिस्रानि न'खरावल' नङा, जोंनि गेजेराव बेबादि गोबां न'खरफोर दं, जायफोरा इयुननि थाखाय जेबो साना। आं बेबादि सानफुबाय थानायावनो सासे नार्सआ फैनानै बुंफैबाय, राजुनि गारजेनफोरा नोंथांमोनानोना? औ, आयंआ फिनो आरो नार्सआ बुंफिनो, ए राजुआ नर्माल जाबाय, दा नोंसोर नायनो हासिगोन। अब्लासो जोंनि मोखाङा स्रां जानायसै आरो जों नायनो सिखारनायावनो आयं हौवा दैसायाबो सौफैनायसै। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोना सल'नि सोमोन्दै कमेन्टसआव फोरमायहरनो हागोन। आरोबाव बेबायदि गुबुन गुबुन सल'फोर नोंथांमोना जुदि खोनासंनो लुबैदोंबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेनि गेजेरजों खोनासंनानै लानो हानाय जागोन। आरो जायफोरहा नायबोगासिनो दंखायो एबा दासिम जायफोर नोंथांमोना नायगासिनो दं, नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।